Good morning, friends. Ini first time live fैनाय जाबाय आरोना friends. So friends share खालामना हो. Hi bro. न'आव दं bro न'आव. Share खालामना हो. अखा हादोंना अखा आं बर' हेल' ब्रादार मा खबर मोजां ब्र' अखा हादोंना अखा जोंनाव बिराद अखा हागासिनो मुनेर बर' मा खबर मोजां आं बर' ओंखाम जाबायना जायाखै ब्र' जाथ'वाखै आं बर' जाबायना जायाखै ओंखाम नोंस्रालाय बिटि बर' जोंनिथिं बायबो बिराद अखा हादों मुनिदेब बर' बाजाराव थाङा नामा दिनै दिनै थांनाय जाथ'नाय नंला खोमालै अखाबो हादोंना आं बर' जाबाय मादो जाखो होमबा आं बर' खबरफोरा मोजां ना फ्रेन्ड्स बुंहरदो बरिया ना बाथोनबा आङो माने आंनि थाखायबो माने बिराद बेस्ट आरोना ना बाथोना ब्रमोन रदै आङो माने शेयार खालामनानै दे वाट्सएपआव मोजां आं बर' मोजां दे शेयार खालामना होदो
आंनो माने आंनि थाखायबो माने बिराद बेस्ट आरोना ना मोनोना ओमफ्राय हाब्रां माबा खामदो मा लिरखो इयो बाय हाब्रां ना बाय हाब्रां नामा मायो हाबा खामदो ना खामदो नों नामा मा हरखो हाबा खालामथ'नो हाबाफोरखौ दे शेयार खालामना हो दे पर' नामा पर' भाय हाब्रां हाबा खालामदो नों दानो खालामथ'आ कुवालिटिया माबोरै जादों कुवालिटिफोरखौ माबोरै नुदों बुंहरलाय खनसे माने मबाइलफोराबो एसेबां दामि नङाना बेसे यारा जाखो नोंना ब्र' आं बर' बेसे यारा जाखो नोंना ब्र' आंना माने माबा जाबाय आरोना 21 जाबाय आरोना इयारा टुइन्टि यार जाबाय आंनिया 20 यार ओमफ्राय कुवालिटिफोरा माबोरै फैदो खेबसे बुंलाय आंना 19 जाबाय ब्र' अके दिनै माने फार्स्ट टाइम माने लाइभ फैबाय आरोना नोंसोरजों माने रायलायनो लुगैनानै फैबाय आरोना लाइभखौ जिएफ दंना गैयालै जिएफ दंना गैयालै आं बर' मा होनो जिएफ दंना गैयालै आंना आं बर' माने आं बुजियासै माने मा जिएफ दंना गैयालै आंना माने
हाथायाव फैदो ना आर जे बि प्रडाक्सन हाथायाव फैदो साहा लोंनो अखा आर जे बि प्रडाक्सन हाथायाव फैदो साहा लोंनो अखा हाथुवानि दे माने आं न'आवनो दङ र' माने थांनाय जायाखै आं आर जे बि प्रडाक्सन मा खबर मोजां ना खबरफ्रा बेनिफ्राय माने आं बर' जिएफ दंना गैया नों जिएफ माने गैथ'वा लाथ'वाखै जिएफ लाथ'वाखै ब्र' आं लायफैदों मा लिरखो खान्दां खामखांदोनालै नामा देरखौलै बुजियासै आं इखो नामा इयो मा खामखांदामना मोजां बुजियासै आं माने इखो हायोब्ला हरफिन ब्र' थांना फैदो सोंनो रोंगोन थांना फैदों रोंगोन खामदोनि कादंनिया मा जाखो कादंनिया माने गैलायो माने गैला आरोना माने ब्रेकआप जाबाय इयो माने दा आरो गैथ'आ आरोना दासान्दि माने लाथ'वाखै आरोना माने नोंसोरबो लानाङा आरोना बेफोरबायदि जिएफफोरखौ बेयाव नायथां नायबाय थायो नोङो बेयाव नायखादो दे नुबाय थागोन दा बे खालामनांगौब्रा माथ' लाइभ होदो आं लाइभ होदो मायो आर.जे. दैमारि अफिसियेल मा खबर आदा लाभ फ्रम धेमाजि मोजां ब्र मोजां
नोंनियालाय ब्र' नोंसो गोसो दां नोंनासो दे ब्र'मोन मा सोंबावदो माने आं माने सों बारा गोबाव थाला आरोना लाइफआव हाब्रां आंनो नोंखौ नांगौ हाब्रां आंनो नोंखौ नांगौनो माने बर' नामा आं नोंखौ सिनाया नङा सिनायोलै आं नोंखौ नोंखौ दे सिनायगोबालाय माने सिनायोबा मोजां बा आंनो नोंखौ नांगौलै दे नाम्बार हरदो दे नाम्बारखौ माने लासैनो हरगोन दे लासैनो दा माने हरथ'नो हानाय नङा नेनाय हामा मोननाङा आरोना दानो नांगौ दानो नांथारगौ नोंनो नाम्बारखौ दे होमबा नोंनिखौ हरदो दे नोंनि नाम्बारखौ हरदो दे नोंनि नाम्बारखौ हरदो होमबा नोंनिखौ हरदो ओमफ्राय आंबो हरसै बेयाव हरजायाना पाब्लिया नंगौ माने आंबो नोंनो माने पार्सनेलि हरगोन दे माने आंबो नोंनो माने पार्सनेलि हरगोन दे ना नाम्बारखौ ओमफ्राय UNB क्रिएसन बाबा UNB क्रिएसन मा खबर दे जागोन पार्सनेलि हरगोन दे नोंनो आं कास बर' ओइ अखा हादोना हादो ब्र' हादो अखा हादो
नों आंखौ गोसो थोयो ना थोआ परा ना मायो मा नों आंखौ गोसो थोयोना थोआ दे दे सोरबा दा आंबा सिनायाखै नोंखौ दे जायखिजाया थोयो दे थोयो ओरैनो हरबायदो आरोना बिनय रामस मा नायदोलै एसे मेगन गोदोर गोदोर खालामना ब्र माने कमेन्ट नायगासिनो आरोना बार गोदोर गोदोर नुदों नामा नायनोसाय गोदोर खालामबावनांगो मेगनखौ बेनिफ्राय भिडिअ लाबो निकास बर' भिडिअ लाबोला नामा आसोल लाबोगोन लासैनो लाबोगोन माने दासान्दि माने एसां टाइम मोनाखै आरोना नंगौ नामा नों नों सानराइसआव फरायामोन ना सानराइसआव फरायोमोन ब्र आङो सोरो मा जोमैनि खबर आं जोमै माने सिनायाखैलै माने सोरमोन बाय सोरबा जोमै नामा बेनिफ्राय ब्र नों आंनि हिन्जाव ब्र नों आंनि हिन्जावासो मायो ब्र नों मायो ब्र नोंहा ब्र नों आं हिन्जावासो ना मा बुजियासैखो आं हरफिन हायोबा माने ओइ नों मानो आंनि कमेन्टखौ फरायालै ब्र फरायदो ब्र नोंनिखौ फरायदोंमोन आं माने दिनैसो फार्स्ट टाइम ना माने आङो कमेन्टफोरखौ माने एसां माबा पात्ता मोनस्लाबाखै आरोना ब्र गाज्रि मोननाङा आरोना आं बर' गाज्रि मोननाङा निकास बर' दुर्गा फुजाया खाथि अक्ट'बरनि मायो मबाइल हरनाय मा आंना कमेन्टफोरानो नुजाजोबलालै दुर्गा फुजाया खाथिथारावलै दुर्गा फुजा खाथिथाराव अक्ट'बरनि ना अक्ट'बरावनो र' दुर्गा फुजाया आं ब्र नङा हिन्जावसासो प्रन' आं दे जागोन दे सिस्ट बेनिफ्राय हरेस्वर बर' सार कल खालामबा एसां कल खालामदोंब्रा दा बाजै नामा नङा बाजै नङा माने आं लाइफआव दङ आरोना हरेस्वर ओंखायनो माने आं कलखौ हमनो हायाखै आरोना हामा मोननाङा आं दा हरफिनगासिनो
इउ एन बि क्रिएसन आसोल मा खबरलै मोजां मोजां बेनिफ्राय प्र हाय सिस्ट इलाय होमबालाय माथो नांगो निकास फुजाया माला होदों फुजाया माला होदों नामा निकास मा फुजाया माला होदों आंखौ बुजियासै निकास हरेस्वर दे नायबाय थादो शेयार खालामना होदो दे हरेस्वर नोंबो माने आं नोंखौ गोसो थोयोरा बा आंखौसो गोसोथोबावबायलै सोर बेयो दे जाबाय दे नामा इउ एन बि क्रिएसन नोंना जिएफ दंना गैयालाय आसोलनो दासान्दि माने गैथ'आ आरोना इउ एन बि क्रिएसन दुर्गा फुजा होदो आं माला अक्ट'बरनि उनाव अक्ट'बरनि 1आव खोमालाय दुर्गा फुजाया आंबो माने मोजां मिथियाखै आरोना दे होनबालाय आं नायला नोंनि चेनेलखौ नाम्बार हराबा दे हरगोन दे लासैनो माने दा आरो माने इयाव आरो बयबो नायोना ओंखायनो माने हरनो हायालै दे नोंनो आं पार्सनेलि हरगोन दे जाबाय ओमफ्राय इउ एन बि क्रिएसन जाबाय नामा आसोल जाथ'वाखै बेनिफ्राय हरेस्वर बर' ओंखाम जाबायना आदा जायाखै फंबाय जायाखै दे दे बाहाय दानो बाय जाबायनोसै रायलायबावनोसै दे दसे रायलायबावदो टाइम दंबालाय बाजाराव थाङा नामा निकास बर' बाजाराव थाङा नामा बाजाराव थाङा आङो दा अखा हाबाय थादोना थांनाय जानाय नङा बेनिफ्राय नों आंखौ अनालैनो अनो दे अनो मानो अना जानो दे आं जाखांलाबायनि र' होमबा ना दे हरेस्वर दे जा मायो प्रन दे होनबा बुंलाय बेसे अनो नामा बेसे अनो बुंलाय दे अनो दे 90% दे 90% नङा 100% बेनिफ्राय निकास बर' नों दा मा थाखोआव फरायो आसोल आं दा माने डिग्रियाव फरायगासिनो आरोना आं दा माने डिग्रियाव फरायगासिनो आरोना
Nikas bro. Pora nama biयो masih handsome nोंनो आं आंखौ handsome नुयो आरोना नोंसोरनि handsome नुयो handsome नोंनो आं माने गावखौनो handsome बायदि मोनो आं माने बाइक लाया नामा आसोल बाइकखौ नायनोसै मा जायो आरोना लासैनो दा मानेथ' लानो गोसो दं होमबाबो माने दा लानो हाथ'आ आरोना मायो है है नंगौब्रा नोंनो दे नंगौबालाय दे अखायाबो माथो हागालाब्रा सोरनिथिं अखा हाबाय थादो खोन्थाहरदो दे सोरनिथिंजाय माने अखा हाबाय थादो दाबो खोन्थाहरदो माने बिराद अखा हागासिनोलै माने नयसफोर माने भइसफोरखौ माबोरै खोनादो माने मोजां मिथियाखै आरोना आङो दा मा नाम मोनो इयो परा ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरदो दे ओंखाम जाबायना जायाखै दे लोगोफोर खोन्थाहरदो ओंखाम जाबायना जायाखै मायो परा आं नों बाइक लाबासो नोंबो थांगोनलै मा होनो आं नों बाइक लाबासो नोंदो थांगोनलै दे बाइक लाबा फैबानो जाबाय आरोना आंथ' आरो दा बाइक लाया माने आं माने बाइक लानो गोसो गैया आरोना आंनि थाखाय माने साइकेलानो बेस्ट आरोना मायो परा आंना दुखु मोनदों
मायो आंनो दिखि मायो दुकिसो नांगो आं नोंदो दुकियाव गाखोगौमोन आङो इफोरदि लायालै माने आं बर' मा अरखो दारिखो हिट नुवाखैलै आं नोंनिखो होमबा माबोरै लानांगो खोन्थाहरदो दे दारिखो माबोरै लानांगो दे आं बर'आव खोन्थाहरदो दे दारिखो माबोरै लानांगो ओमफ्राय परा है नोङालै है नोङालै ना मा होनखो नोंगोलै है नंगोलै नामा प्रर' मायो पर' केटिएम ला दे नोङो नोंनि दारिखो हिट नुवा आं बर' नोंनि दारिखो हिट नुखायालै मानो हिट नुवा बिराद अखागासिनो नै अखाया लोगोफोर माने आं दोनथ'नोसै नामा जेबो सोंनो माने गैलाबा दे सोंनो दंबावोबा माने बुंहरदो
दे लोगोफोर माबाफोर सोंनो दंबावोबा सोंदो गैयाबा माने आङो दोनथ'नोसै आरो ना लाइभखौ दिनै टाइम मोनबावोबा माने आङो माला फैबावगोन आरो दा ना रायलायबावनो गोसो दे रायलायबावनो गोसोबा दे माबादो सोंहरदो मा रायलायनो गोसो आं बर' सोंबायानो दं आं नोंनियाव आं बर' माने नोंनि कमेन्टआनो माने नुजाफैयाखै आरोना माने दासो नुजाफैलायबाय आरोना नोंनिया मोनसे मा होनो सोंबायानो दं आं नोंनियाव होननानै माने मबाइल लाखानाय माने आंनि कमेन्टखौ फराया माने फरायदों माथो नोंनिखौबो आं बर'आव फरायदो ब्र नोंनि
माने स्मायो सोंबायानो दं आं नोंनियाव बेनि उनाव माने कमेन्टआनो फैखायाखै मोनसेबो आरो ना बेनिफ्राय माने नोंनि डाइरेक्ट फैखादो मानो आंनि कमेन्टखौ फराया फरायदोंमोन र' नोंनिखौ रावबो फैला नामा रावबो फैयाबा माने दोनथ'नोसै आरो ना आंनियाबो माने एसां टाइमबो गैया आरो ना दसे नेबावनोसै आरो ना दसे नेनानै दैया रावबो फैयाबा दोनथ'नोसै आरो ना माने उननि भिडिअफोराव लोगो मोनसिगोन आरो ना अखायाबो मा खालामबाय थाखोब्रा मासि हाबाय थाखो अखालाय रावबो फैलाबा माने दोनथ'नोसै नामा आंनिया माने एसां टाइमबो गैया लोगोफोर बिदिबा माने लाइफखौ दोनथ'नोसै आरो दिननि माबा मालाबाफोर माने लाइफ फैबावगोन आरो ना एबार माने आङो खोन्थानासो फैगोन आरो ना लाइफखौ माला फैनाय जायो माने कमेन्टफोरखौबो होखागोन आरो ना माला लाइफ फैगोन माने खैथायाव फैगोन बिदि टाइमखौ होखागोन आरो थ' लोगोफोर दोनथ'नोसै होनबा ना
बाय